आरो दिनै नुबाय जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि गोदानै सरकार दानाय बे 5 दाननि गेजेरावनो सोरखौबा सुरिजों सुनाय, सोरनिबा न' सावनाय, हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजि, बेयाव जों थांनाय 5 बोसोराव जों आर्मिनि आगान नुवाखैमोन। दिनै आर्मिया आगान होफैफिननांदों, बेयाव पुलिस मिलिटारि दिनै आगान होफैफिननांदों। बेयाव बे मोनसे थासारि। दा बेखौ लाजोबनानै दिनैहाय बे 35 लाख जनसाधारननि गेजेराव जिहेतु थांनाय काउन्सिल इलेक्सनाव जों 6.5 लाख भट मोनखादोंमोन आरो बे 6.5 लाख भटआ जोंना दिनै इनटेक्ट दङ। दिनै हारि माहारिफ्रा गोसोखांफिनदों UPPLनि समाव सुरि मोनसे देगार सुनाय जायाखैमोन। हारि माहारिनि गेजेराव नोङो दाङा हांगामा जायाखैमोन, न' सावनाय जायाखैमोन, जुवा गेलेनाय जायाखैमोन, सोलोंथाइया मोजाङै जौगादोंमोन। जोंहा डाउट दङ एबार मेट्रिक रिजाल्टआ माबायदि जागोनथाय, मानोना दिनै हाबायावबो जुवा खेला होनाय जों दिनै रेकर्ड मोनबाय। दा बेजों समाजा मा जागोन, बे ओनसोला मा जागोन? दा बेखौ नायनानै दिनैहाय जाथि माहारिफ्रा भटार्स रायजोफ्रा दिनै UPPLखौ गोसोखांफिनदों। 26टा जनगोष्ठी 35 लाख मानसिनि गेजेराव दिनै UPPLनि गोनांथिया दिनै फैफिनदों। बे 5 मासाव जेरैबायदि मोनसे सासन खालामबाय, जे मोनसे गावजों गाव नांलायलायनाय, इन्टारनेट बन्द जालायनांनाय मोनसे थासारि फैबाय आरो जाथि गथ' मोनसे दंगाबाजि जाबाय। बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा दिनै बिसार खालामदों, बुजिबाय जे आसलथे BPF सरकारनाव गोजोन खौसेथि गैया, सान्थि गैया, बिसोर असान्थिखौनो खालामबाय थायो, मोजांबो सासन खालामाखै। गतिके UPPLआ 5 बोसोराव जेरैबायदि देखायबाय अनलायनाय, गोजोन, सान्थि, खुनु नांलाय खमलाय गैया, बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा दिनै बुजिदों। ओंखायनो एबार रायजो राजाफ्रा MLAनि गेजेरजों आरोबाव UPPLनो बे गोहोखौ जोंनो लाबोना होफैगोन होननानै जोंहा मोनसे बिसास दं बा फोथायनाय दं।